प्लेटिनाम जुबली बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फाउन्डेसन डे फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव खुंनो बासु गामियाव लाहार फाहार खालामनो आरो पान्जाय आफादनि मावखुलि बेखेवनांगौ आंखौ लेंहरदों बे हिसाबै आङो फावआव फैनानै दिनै मावखुलिखौबो बेखेवनानै होबाय। आंखौ बेखेवहोनाय आरो लेंहरनायनि थाखाय आङो गासै पान्जाय आफादनि गासिबो सोद्रोमा बिबानगिरि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद चिरां जिल्ला बर' फरायसा आफाद आरो मा फसंथान आफादफोर दङ बयनोबो आङो गिबि साबायखर जासिग्रोबाय। 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव मानोना बर' थुनलाइ आफादनि जोनोमा बे बासुगावआव जादों बे हिसाबै बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोखौबो जोङो बासुगाव गय बारियाव खालामदों। बासुगावनि रायजो राजाया जेरैबायदि माने गोसो गोथारै मावफुंना हरदों साबायखर आरो दाबो जे बे जोंनि बर'आव मा मुं दोनो जों दाबो गरन्थ' खालामलायनो हायाखै, गरन्थ'आव फैयाखै। जोङो होनजेनदावदों जों मा हिराथि बा हिराथिजों मा महारजत जयन्ति होनबाय असमियाव प्लेटिनाम जुबली होनबाय। दा रायजो राजाया बिनि सायाव माबाफोर बोसोन हरो नामा बेखौ दाबो आङो नैबे मिडियानि गेजेरजों बुंथिबाय। बेनिफ्राय खुंनायाथ' जोङो सरासनस्रा बेबायदि गोसो गोथारैनो जोंनि राव आरो थुनलाइ हारिमुखौ लाखिनायनि थाखाय जोङो खुंबोगासिनो दङ। गोनां समाव गोनां थांखिबो लाबोनानै खामानिफोरखौबो मावफुंबोदों। बेखौ जोङो जेबो बुंनो हाया। दा 75 बोसोर बैसो जानाय हिसाबै जोंनि राव थुनलाइ हारिमुवा दा जौगाफुनाय हायलांनाय नङा। जोबोद देरगानांगौ बाथ्रा। जोंना जे लासै लासै जौगाबोदों दाबो जौगागासिनो दङ, हायलाङाखै जोंनि मान थाखोआ। बे हिसाबै जोंहा गासै बर' रायजो राजाहा बिराद बिबान दं आरो बर'ल' नङा गुबुन हारिनि पन्डितफोरखौबो जोङो आखायाव लाफानानै जोंनि राव थुनलाइ जौगानायाव मदद होफानो जेरै हायो जोङो बिथांमोनखौबो जोङो आखायाव लानांगौ मान होनानै सनमान होनानै। एबारनि ओंखायनो बे 75 बोसोर प्लेटिनाम जुबली जानो गोनाङाव जोङो गुबैथारै माखासे सावरायनायनि थांखि जोंहा रोखा दंखायो। थांखिफ्रा जाहैबाय बै समाव दाजेनग्राफोरनि न'खरनि सुबुंफोरखौ जोङो मान होनाय, लोगोसे बै समनिफ्राय दासिमाव जोंनि रावा माबायदि जौगादों, बिसिबां आवथायाव गुवारदों अर सारदों आरो जोंनि थुनलाइया बिसिबां जौगादों, बिसिबां गुवाराव जोंना आवग्रिदों, हारिमुवा बिसिबां जौगादों, मा रोखोमनि मान मोनदों, बेसेबां आवग्रिदों जों मानसिफोरनि हालामाव, बेनि सायाव सावरायगोन। आरो फैगौ समाव जोंनि थुनलाइया माबायदि हाबाफारि लायोबा जौगालांसिनगोन आरो बेखौ दानि टेक्न'लजि मुगायाव जोंनि रावफोरखौबो बोरै सरजाबफालांहोनो हायो, बैग्यानिक बिगियानजों थाङाबा टेक्न'लजिजों गोरोबहोनो हायाबा मोनसे हारिनि राव आरो थुनलाइया गोजोर जानांगौआ बे समाव माने गोब्राब। बे बिथिंखौबो जोङो बे आयदाजों सोमोन्दो थानाय मानसिफोर जोंनि बर'खौ मोजां मोनग्रा पन्डितफोर दङ बिसोरखौ लेंबोगोन आरो बिसोरनि बोसोनफोरखौ जोङो खोनासंगोन लागोन। मोनसे खोथाया थिगखा, साइन्टिफिक एन्ड टेकनिकेल टेक्न'लजि कमिसननि कमिसनार, बे कमिसननि कमिसनार बिथाङा जों दाखालि लोगो हमनानै रायज्लायहैबा जोंहा खामानि मावबावनांगौ दङ नालाय बाहाय जोङो बुंनायाव बियो फैगोन। एखे खोथा हरबाय जोंनो, नोंथांमोनहा लेंहरबानो फैगोन। जोङो दा पान्जाय आफाद आरो जों राव सावरायनानै आलासिफोरखौ गरन्थ' खालामबा बिथांनि मुंखौ जोङो गाहाय आलासियाव सोगोन। दा दिनै मावखुलिखौ बेखेवबाय, पान्जाय आफादनि मानसिफ्रा जिल्ला आफादनि मानसिफ्रा जयै मावथों। खामानिया जोंनि
सावरायनो लानाय थांखिफ्रा जाफुंसारथों बेखिनिखौनो आं मिजिं खालामबाय।